Ini deh. मेरा नाम है नवजीत। हम इसको देखने के लिए आए हैं। Adi macam mana baru deh. मैं मेरी लाली मेरी जब सामने दे लेनी। Ya sandal ada. Sandal ada tuh. Mau tempat lu nih ya. हमारा नाम है नवजीत। इसका नाम है बिरजान। हम यहाँ पर देखने के लिए आए थे। Dia lari lah. Ada subscribe kalau mulai dibras. हमारे लिए सब्सक्राइब करना। ठीक है? Nunggu sama. Jadi nunggu. Hai लोगोफोर नै जोङो जोंहानि बारियावहाय दुब्लियावहाय लाफा जस्लिद लायनो थांगासिनो लाफा जस्लिद माने मा लाफा जस्लिद माने बिदि आरोना लाफाया बै लाफाखौ खाखांनायनि उनावहाय फिसा फिसा आरो गोरलै गोरलै खिलियो नङा सान्दुं जोबोरबा होनदों बेखौनो लाफा जस्लिद होनो आरोना माबा जानो मैखारि ओंख्रि जानो लाफा लायनो थांगासिनो जोंहानि बारियावहाय बिरजान गिटार लादो नैबेयो जोंहा आफानि फंबायनि फिसाला बिरजान हाय नायब्रा माहाय नाया लाजिदो आयु लाजिदो गिटार आं इदियाव थुदो होमबा थुदो बारियाव थुदो ओमफ्रायो जोंनिथिं ना जा माबा गायखायो लावथ' नङा जोगोनार आरो जा जोगोनार गायखायो ओमफ्राय आं बेखौ एसे देखायनो दे लोगोफोर जोंहाबो गायदो गायनायालाय ओमफ्राय बिराद बिबार बारजोब्बाय आरोना बिराद जोगोनार गायो जोंनिथिंजाय ओमफ्राय मा होनो ओइफोरथिबो दंजोबो ने ओइफोरथिबो बारि होआबाबो थायो आरोना बयहाबो गायो नालाय ओमफ्राय ओइलाय बैयाव दङ ओमफ्राय नै फोरथिबाय मेरलाहाय माथिं नायजेननो ओइ नै जोंहा आफाया जोगोनार गायनायावहाय गोबोरखि फैदोंमोन मा लादो सेथ' हरो नायनो गावना खनसे थावनो जामारदो सब बारखादों ओमफ्राय ना आङो दाखालि बावैनो न'आव फैदोंमोन आरोना ओमफ्रायो थांनाय जायाखै बैसागोनि आलासि जाफैखाबाय आङो सप्तासे जासिगोन मंगलबार गाबोन मंगलबार ना मंगलबार नङा सप्तासे जासिगोन बैसागोनि जाफैखाबाय बैसागोआवहाय बेरायनाय जायोना बहाबा बैसागोआव बहाबा बेरायहैनोसै ओमफ्राय बैसागोआव लोगोफोर आंखौ लोगो मोनब्ला माथो होदो हा थायबाय ओयो मा बैयो हा गेमसि पापर बानायो ए थुलायनो हायनि खनसे नै लोगोफोर आङो दुब्लियावहाय लाफा मैगं खानो फैनाया गथ'फोरजों लोगो मोननानै बेरायखावगासिनो दुब्लियाव आइजों जाहारुफुलुजों लायनो थांबाय ओमफ्रायो नोंस्रानि ना बियो मामलाय गेमसि ना टेमसि अ देमसि बेयाव मा नायनो मोजां मानि माथो हाजालायगोन ओमफ्रायो जाहा आदैलाहा माबा गायदों आरोना देमसि होयो पापर बानायग्राया ओमफ्राय बेखौनो आङो नायनो फैदों माहाय ओमफ्राय नोंसोरबो नायदो एसे लोगोफोर माहाय बुंखायो अनजिया देमसिया खै बिगालै बियो बेजों थांलाय गेजेराव थांलाय गेजेराव थांलाय ओइ अबेथि थांनांला ओइयावसो थांगोन जोङो ओइ मैगं बारियाव थांनांला फैदो पापर बानायग्रा आरोना बियो लोगोफोर ओमफ्राय आङो नुनायालाय नुदोंमोन खिन्थु आं बेखौ माबासो सानदोंमोन आरोना मोनामसु हाग्रासो सानदोंमोन ओमफ्राय आं इदि सानबाय आरोना दुब्लियावथ' एसेबां मोनामसु हाग्राया इदि एसेबां जेव जाया मा बुस्थु बिलायनानै बै माबा नै मोनामसु माबाजों बिबारजों एखे मारना नै मोनामसुजोंनो एखे न' एखे न' मेरा नाम है नवजीत। हम इसको देखने के लिए आए हैं। अरे मजा ले बाहर हो दे मेरी लाली मेरी जब सैंडल लेनी dia sandal ada tuh mutu patlunya हमारा नाम है नवजीत इसका नाम है बिरजान हम यहाँ पर खेलने के लिए आए थे dia harus mulai satu
Laila. Ada subscribe खालामलायदोब्रा subscribe karena tiga nunga sama ini nunga baik नै जोंहानि बारि मोनफैबाय नै बेनो जोंहानि बारिया ओमफ्राय बेयाव माबा बेसर फोदोंमोन आरोना बै आङो सिउ एलबाम बानायदोंमोन ना ओमफ्राय बेसर बारियावहाय मोसानाय नुदोंमोन ना बेयावनोमोन आरोना नै बेयावनोमोन मोसानाया आङो ओमफ्राय बेयाव दायो मा फोनो नागिरदोंथाय बेसराथ' फुखांबाय हालेवनानै दोनदों हनै मा फोगोनथाय ओमफ्राय हनै जोंहा आइजों रुपुलुजों लाफा जस्लिब खागासिनो लाफा जस्लिब एरिला नै एलाय एरि गोजानाव आखाइ फोलावना लानो आखाथारसेल' दे हाय लोगोफोर आं दायो दुब्लियाव दं Birjon cipe. Birjon mati tangkut nilai cipe. Nilai. Hai logofer, nay ang dubliau dong payo. Migong kaniau. Birjon. Hai, nabung. Hai no. Ya, hai hun. Hai hun. Hai hun pingro. Hai. Wow. Omprai ơi, ăn ơi chính thằng gasnya. Nơi ăn ơi biar coba omprai. Ay, cing apur palingan dong, ay lah. Apur palingan nak. Ay biri jangan besar lagi. Siap. Yang mau namprai, kalau deh namprai, barlai di biri, aci barlai, deh bardo, dah biri sudah barlai, boy, ayo lah, abu mana, migung kakasnya, ada biri sudah barlai dia, ayo migung abu ngambilai samramai lah, pias, namprai, ayo lah dunia. India. Ay cim banlu umprai. Banlu ilai banlu dia. Ilai berzona. Migong kacau dong. Kacau tang yo. Tu ambo tanggan. Nai, sisa ni je migong. Migong kacau tang udah. Potol kaca dong. नै जोङो मैगंखौ खाखांबाय ओमफ्राय खानानै दायो न'आवहाय थांफिनसै. हा? नबो माबादि मोनखो भिडिअ बानायनानै? मोजां मोनदों इउटिउबार जादो देनां. गिदिर जाबा लेखा फरायखांनानै. मिथिबाय? हाय थांथ'आ नामा? थांथ'आ. हाय. दे होमबा. मोजां बार बारखादो दै
Iya satu roh, iya satu. Deh nunggu. Tay. Robra, yang naik. Ini nomor. Iti nahor. ओमफ्राय जोङो दुब्लियाव मैगं खानो फैनाया मैगं खाखांबाय ओमफ्राय जोंना भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबसिगोन दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय होन बाय बाय वा होनदो ओमफ्राय हि होनदो ओमफ्राय टाटा थुदो Sekarang. Ay,